गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ, दुखुथिया नखराव मन्टु बर'आ आगान हैदों। मैया 30 मे 2022 खालाराव रुपहि माइनाव बाजार खुरसाधारि गामिनि देबा खेरखातानि अनसुलि बिजि पदमि खेरखातारिया ना गुरनो थांनानै हरखाब सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानांनाय दुखुथिया नखराव दान्दिसे खौरां लाहैयो 22 नं ककलाबारि उफ्रा बिटिआर बियाबनि इउपिपिएल जथाइ दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ। हरखाब सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानांनाय बिमानि उन्दै फिसाखौ मन्टु बर'आ आखायाव लासिगोन होनना फोरमायो। बर'नि फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया बिपिएफ दोलोखौ नागारना इउपिपिएल दोलोआव हाबनायखौ फिनजाथाय होदों फेस्ला फावखुंगुर दाब्लाया। बिथाङा बुंदों, फैलाव बसुमतारिया रां रुपानि लब दङ आरो बिथाङा जेराव मोनजायो मोनलोङो बेहायनो थांलाय फैलाय खालामग्रा लफिया सुबुं। फैलाव बसुमतारिया सासे बैथा गैयै नावसो होननाबो दाब्ला बिथाङा खौरां बिजोङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा ककलाबारियाव बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारिया देरहागोन रोखा होनना फोरमायो। बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि, सानसुमा, मेलेमजिबि आरो माहारि सिबियारि रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि दिनै गोथार जोनोम सान। मानगोनां रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौ बिथांनि जोनोम सानाव बिथांनिसिम बर' हारिया खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। बिथाङा सासे मुंदांखा लिरगिरिमोन, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरिबोमोन। बिथांनि बर' थुनलाइयाव होलांनाय बिहोमाया अराय जुगामि जाना थागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि गंसेल' बुहुम फरायसालि क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोदानै रेजिस्टार थिसनबाय। खौरांनि बायदिब्ला डक्टर सुबुं बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोदान रेजिस्टार महरै बिबान रुजुनबाय। नाग्रिजुलि कस्तुरबा बालिका बिद्यालयाव गुणोत्सवखौ लानानै सांग्रांथि मेल जानाय समाव बबेनिफ्रायबा रामदेवनि सानै मानसिया फैनानै नाग्रिजुलि बालिका बिद्यालय हाबो आरो गावसोर लाबोनाय लाड्डु मेथाइ बायदिखौ राननानै होयो। रानना होनाय लाड्डु आरो मिस्थिफोरखौ फरायसाफोरजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि अनिता नायकआबो जादोंमोन। नाथाय बे लाड्डुखौ जानाय साफ्रोमबो फरायसाफोरजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि अनिता नायकजों सा 15सो फरायसाफ्रा माखासे समनि उनाव गोब्राबै उदै सानाय, खिनाय आरो गोबानाय जायो। बेखौनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ देहा फाहामसालियाव खौरां लाहैदों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै आसाम नाङै बर' बिजोंनि गं 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय थांखिजों मिरु एबसुनि बिथोन बायदियै दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ बनरगाव दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय बिएन नार्जारि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ बेखेवनायनि गेजेरजों सासे गोदान फोरोंगिरिनो थिसनथाइ बिलाइ गथायनाय जायो। हाबाफारि बायदियै एबसुनि लोगो गाहाय नेथारि दिनेश ब्रह्म बिथाङा फिथा हास'नायनि गेजेरजों फरायसालिखौ बेखेवनाय जायो आरो फरायसालिनि लांगोनायाव बिफांबो गायजेनो मुरसि दिनेश ब्रह्म बिथाङानो। फोरोंगिरि थिसननायनि गेवलां सावरायमेलखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि समेन नार्जारि बिथाङा गावनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सिआरपिएफआव मावनाय सासे दुथां सेंग्राया सासे सिख्लाखौ थगायदों। बरपेटा जिल्लानि हथापारा बरबारनि सबिन ब्रह्मनि फिसाजो मौसुमि ब्रह्मखौ चिरां जिल्लानि बिजनि खैरोगुरि गामिनि मैसो दैमारिनि फिसाज्ला दैथुन दैमारिया कर्ट मेरेज खालामनानै दिनैसिमबो जेबो खौरां लाफिनाखै। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला दुथां दैथुन दैमारिया सिआरपिएफआव साख्रि मावो। लोगोसे गोबां सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै थगायो आरो मौसुमि ब्रह्मखौ कर्ट मेरेज खालामनायनि सिगांबो दुथां दैथुना गावनि गिबि मोजां मोननाय सिख्लाखौ न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। उनाव मौसुमिखौ कर्ट मेरेज खालामनायाव गिबि मोजां मोननाय सिख्लाया मुलि जानानै गावनि जिउखौ फोजोबना लायो आरो दायो कर्ट मेरेज जानाय मौसुमि ब्रह्मखौ गारनानै आरोबाव गुबुन सासे सिख्ला हाबा खालामना लाबावबाय। दैथुन दैमारिखौ मौसुमि ब्रह्मआ गावखौ लांफिननो थाखाय फानबारि पुलिस थानायाव गांसे एजार बिलाइबो होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो दैथुननि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेनिखायनो आयेननि मानसिया जेबो राहा लायैयाव राहा गोथे जानानै मौसुमि ब्रह्मआ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जाहाथे दुथां दैथुनखौ साजा होयो बेखौनो गुरै खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।